Oi badali nong angni jiu nong angni soler nong komu nabla leora peteng atoy gunang bedo yau Thibane jabai mahun ko Thaina goso jaदों thibane jabai Bapak oi aku थैनो होमादों नों इसेबां अन्थाइ बिखा आरो नों जायनाव बिखा दं बियो मालायनि बिखाखौ दुखु होआ नोंदि आंनि बिखाखौ थुफ्लंनानै गालांदों बेखौ नों बुजिदों आंलाय माथो खालामखोब्रा बादालि देलाय नोंनो बुंलाय आं मा खालामखो खिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसियासो लाजियो बाप oi बिदिसो होनबाय आरो नों खोनासं बादालि आं नोंखौ गारनानै थांनो होननानै थाङाखैब्रा जेब्ला गोसो जायो खाथियाव फैयो जेब्ला गोसो गैया गोजानाव थाङो नोंनि गोसो बायदि जाया मिथिबाय आंनि गोसो बायदि मोनसेबो जाफेराखै दिनैसिम मिथिबायना आं नोंखौ गारनानै थांनो होननानैबो थाङाखै खोथाया जाहैबाय बे फावगालिया बे गथ'आ थैनो ओंखारदोंमोनलै थैनो थाखाय दैयाव बारजुमलायबायबोमोन आं सासे मानसिखौ आंनि मेगननि सिगाङाव बेबो सिख्ला उन्दैसाखौ आं बोरै थैहोनोब्रा बेखौ साननानैनो आं बासायनानै न'आव लानानै थांदों आरो गावहाबो न'आव थांफिनला होननायखायसो आं हाबा खालामनो नागिरदों गावहाबो आंखौ गावनि बयफ्रेन्ड बानायब्रबबायब्रा एमाव राजानि सिगाङाव नोंनो बुंलाय आंनि माबा गोरोन्थि दं नामा बेवहाय आं फावगालिखौ बासायदोंसोब्रा बासायदों फावगालिया दसेनो गावनि बयफ्रेन्ड खालामबाय दसेनो थैनो ओंखारलायबाय दसेनो बहाबा खारनो ओंखारलायबाय होमबा आं सासे कनफिउज मानसिखौ आं माबोरै हगारनोब्रा बादालि आंनि थाइबानि दालि आं मानसिफोरखौ अननानै बासायसोलै बासायनायावनो गाब्र'योसोलै नोंबो एसे बुजिदोब्रा आंनि जायगायाव नों थानायमोनब्ला नोंबोथ' फावगालिखौ बासायगौमन नङा होमबा आं जि मोजां खामानि मावो गासिबो उल्था जाजोबोलै बादालि आं जेबो मिथिया आंनि गोसोआ दुखु मोनदों नों जेब्लाबो आंनि गोसोखौ दुखु होयो एखनब्ला आंनि रिल्स बानायनायखौ बुङो एखनब्ला आंखौ बिगुमैजों जरायो एखनब्ला आंखौ गारनानै गुबुन हिनजावखौ हाबा खालामनो नागिरो ओइ बिदि बुंथारनाङालै बादालि बे हले सैथो आं फावगालिखौ गोसो जानानै हाबा खालामनो नागिराखै आं नोंनो दासो सिगां बुजायबायब्रा आं फावगालिखौ मानो थाखाय न'आव लांनांदों थैनो ओंखारदोंमोन बियो थैनो बयखौबो बासायनो थाङा जेब्ला सारा मुलुगा नोंखौ नासयगोन अब्ला आंनि खाथियाव नों फैगोन माने आं नोंनि अपसनसो रावबो गैयाबा आं बे बादालिखौनो लागोन होननानै नङा होमबा बिदि नङालै नों मानो बुजिया आं बुजिबाबो बुजिया खोनासं थपेराम नोंजों आंजों जेबो जानो दंखाला बे बुहुमाव नोंबो आंखौ बावदो आंबो नोंखौ बावबाय दिनैफ्राय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैया बाय मानि थाखाय बायलै आंथ' नोंखौ फोथाय खेबस' खालामाखैना आं नोंनो रोखा रोखा खिन्थाखाबाय माथो आं मानि थाखाय नोंखौ गारनांगौ जादोंमोन मानो बुजियाखैलै मा इंलिसनि बुंनांगौ नामा इंलिसनि बुंबाबो बुङाबाबो आंनो नोंखौ नांला गुड बाय बाप आंखौ मानो रावबो बुजियाब्रा आंलाय माथो मालाया खेबसे बुंनायावनो बुजियोलै बे फावगालिया गथ'आ थैनो ओंखारनायखायसो न'आव थांफिना होननायखायसो गोदाव सोराव जाजानो गिनानै आं न'आव लांदोंमोन गावबो आंखौ बयफ्रेन्ड होननानै लानायखायसो सोरनिबा जिउखौ मोजां खालामनो थांनायाव आंहासो मानो बिथिंबो जाया बैथिंबो जाया गेजेरावनो जिंगालाला जायो मा जाबावगोनलै मानो आंनि जिउआलाय बिथिंबो जाया गेजेरावनो जिंगालाला थैगोन आं दिनै नायनि मानसिफ्रा आंखौ अनो ना अना आंथ' मालायफोरखौ थैनो नागिरबानो अनो सोरबा माबा मोनसे दुखु जाबानो आंहा दुखु मोनफायो आंनि दुखुआव साबेसे बाहागो लायो दिनै नायगोन आं दुम्पाव फिसा नों मा जानो लुगैदों देलाय खोन्थालाय आं नोंनि गासैबो जानो मोजां मोननायखौनो दिनै संजोबनानै होगोन नोंनि बिफायाबो हाथायाव थांखादों नोंनि थाखाय गोथाव बुस्थु लायनो आरो न'आव जि दं आं बेखौ नोंनो संनानै होजोबगोन आं ना इउटुबनिफ्राय नायजोब्बाय जि गोथाव संनो आं जेबो जानो गोसो गैया जाबाय आंनि लुथुर पुथुर दुम्पाव बयजोंबो अनजाथावा नालुदुदु जानानै बयखौबो होखानजोबनांगौ देहाय ओमफ्राय बिराद गिदिर मानसि जानांगौ फेमास जानांगौ बेनिखायनो नोंनि मेलेमनि थाखाय गोथाव संगोन आं मादै दुम्पा बिनानाव माबोरै दं मोजाङैनो दं आदा जोंहा न'थ' दाउखा राजायाबो नोंजों गेलेनो नागिरदों अफ्रि रानियाबो नोंजों गेलेनो नागिरदों जोंहानाव दुम्पाखौ हगारहरगोन ना हगारहरगोनथ' आरो दिनै जोंहानावनो हर थाथोंसै दे दुम्पावा आइ आरो आफायाबो लिंहरखाबाय जोंहानाव नोंबो ओंखाम जालांदो नामा आं जि गोथाव संदों नंगौ नामा गोथाव संदोंबा जाजायो दे होमबालाय नोंसोर जिरायथ'दो आं मोननैसो आइटेम बानायबावनोसै इउटुबाव नायना दे ओइ दुम्पाव आदा आं लुदु गेलेनो रोङारालै लुदु नंगौ नोंहा दिनै लुदु गेलेगोन दे जायनो लुदु जेनो बेनो थिगसे हायला मोसानांगोन आं गेलेया जायो नामा
बिदि गेलेलासिनो थायोबा मानसिया बांसिन गाज्रि जायो गोसोआ बोरैबा मोनो गेलेनांगौ आंबो गेलेफागोन ना ओमफ्राय नोंसा आइनि गोथाव संनायखौ जानोसै ओमफ्राय नोंसाया बेसेबां मोजां मानसि गोथाव ओंख्रि संनो नागिरदों जोंनि थाखाय फैदो लुदु गेलेनोसै जिरायबा सियार लायनोसै आदाय महाराजा आइ आरो आफा नोंसोरजों आङो जेसेबां हायो गेलेनानै लाखानोसै आंनि जिउआ दानो दं दानो गैया tapung दैला फुटुं बावै आंखौलाय माथो रावबो नायसनफैयाब्रा सोरबा माबा मोनसे थैहां सोरबा माबा मोनसे बरफहां जाबानो नैबे टपिराम टपिक गेलेनाया बासायहोयो नाथाय दिनै आंनि अलखद समाव आंखौ रावबो नायफिना आंनि गोसो थोनाय बादालियाबो आंखौ नायफिनासै आंबो साला बारा गोथौ नङा मानसियानो जेने थेनेसो गबहां जागासिनो आं थैनोलाय गोसो गैया मानो थैनो आं इसोरनि सोरजिना हरनाय देहाखौ आं मानो ओरैनो गारनो मानसिफोरासो आंखौ अनो ना हना बेखौ नायदों आं आंनो हिनजाव नांगौमोन Topirama जौसो लोंनानै मानसिया गोजावनानै दङ ना मा जाखो बे दैयाथ' बारा गोथौ नङा गोथौ नङाथ' आरो दय आं बै दै बिजौआव खिथु सुबावदोंसो आङो मा होनखो नै आंहाबो दै बिजौसो होनलायलांबाय बै दै खर'आव खिथु सुदों आरो आं दहय नों बोरैबा मोनलोंफ्लाङाखैथ' वै माबायदि मानसिफोरा नोंसोरलाय आंहा नै माबा मोनसे खैफोदाव गोलैना दं नोंसोर आंखौ बासायनो रोङा नामा मारै बासायनांगौ जाखो नोंहा मोजाङैनो दङबालाय दै गोथौ नङा बियो दै थौलेसो खर'आव गोबोरखि गोनांखायनो जेबो मिथिया खालि जेलनि ओंखाम ओंख्रिल'सो जानो रोंगौ बावै हांग्रि बाजै आंखौ बिदि बुंथारबाय नों मा माथो नों बायदि मानसिखौ थैबाबो लस गैयासो मोनो आङो आंनि हौवाखौ जेलाव थिनहरनानै दा गोदाव सोराव जानांदों पाप नांदों नोंनाव पाप दा बायदियाव थैनानै थाङोब्लाबो नोङो सान्थि मोननाय नङा नोङो गोथै रायजोआव गोथै रायजोनि मानसिफ्रा नोंखौ नायसननाय नङा नरक फुरियावबो नोङो ओरैबायदि गाज्रि खालामजागोन नोङो दै गुदुङाव फुदुंजागोन नों सानफ्रामबो दै गुदुङाव एवजाबाय थागोन नों बावै बिदि बुंथारबाय आरो मा माथो मालायनि गोजोन संसार जानायखौ सेफायग्रा माबालि गोजोन संसार जानाय बेलाय नोंनि हौवाया बेसेबां गुन्दा बेसेबां दाखु बेफोरखौ खबर मोनदों नामा नों आं नोंनि जायगायाव थानाय मोनबा नोंनि हौवाखौ बिस मुलि होनानैसो बुथारथारगौमोन आं ओइ जाम्बा माखौ बुंबाय थायो गावनि एक्स बयफ्रेन्डखौ बुंनायखाय दाय जादों लाजिया नोंसोरो ओइ हांग्रि बाजै गावनि हौवानि एक्स गार्लफ्रेन्डजों बेरायबाय थानो ओइ बे आंनि बिनानावसो जाबाय सोमोन्दोआव आंनि बिमाया बिनि बिफाखौ हाबा खालामबाय नालाय बिब' बिनानाव जाबाय जोंहा दे थांदो सोरबाफोर फैयो खोमा आंखौ बासायनो थिनहर मानसि लोगो मोनबा थिनहरगोन दे बावै बिदि बुंथारबाय आरोखि समायदोंसोहाय नोंखौ बिदिनो गोजावनानै थाबाय था बांद्राय खोथा बुंनाङा फिसाजो जोंलारिया लायजागोन लाजिया गावनि लोगोनि फिसाफोरखौ नोजोर होनो मानसियानो माबायदि जाखोथाय गावजोंबो नायफिनजाला मा नायफिनजाया जानो मानो नायफिना आंखौ सानसे नायफिनगोन साला आं बयनिबो फिसाफोरखौ अनै आंहासो रावनिबो फिसाजों अनजाफिनला दिनै आं बादालिखौ खोमानानै लानांबाय हाफांनि फिसाजो फावगालिनि थाखाय ओइ बाराव आं रावखौबो गारनायाव गैया नों थैनो नागिरनायानो बिदि जाबाय दे थै माबार सारादो मोनजाबायदां बावै माबायदि बुंलांखो आंखौ हांग्रि मोनदिया ओइ टपिराम नोंबो एसे सिरियास जादोहाय मानसिया दुगा बागाबाबो रावजोंबो नायजाया नोंनो बुंलाय सोमस्रि मा बुंनो नोंबोथ' बिराद गियानि मानसिलै सोमस्रि नोंबोथ' बयखौबो अनो ओमफ्राय मा मोनखो बाबाजिनि थुल्लु थिग बिदिनो आंबो मोनबाय दिनै आङो फावगालिखौ बासायनायनि साजाखौ बिराद गिदिर मोननांबायलै आंनि खाफालावनो मालायखौ बासायनायावनो गावनि आथिङावसो जावख्ल'ना लानाय जाबायलै सोमस्रि आंनि गोसोआ एसेबां गाज्रि नङालै सोमस्रि नोंनि गोसोआ गाज्रि नङा आं मिथिगौ नाथाय नोंनि खामानियासो मालाबा नोंनि रावफोरासो मानसियानो बिदि मा खालामनो आं बेफोरबायदियैनो सासे मानसिनि जिउखौ फोजोबनायनिफ्राय आङो बासायबाय फावगालिया दै बारजुमना थैनो नागिरदोंमोन माव राजाजों बायदिसिना खालामजानानै नों माबा बुंगोन ना बेफोरखौ आं फोथायाबा सोंनानै लायथां आयौ मालाबानो बिदि जाबाय सोर बुजिनोलै सोमस्रि सोर बुजिनो दिनै आं फावगालिनि थाखायसो जानांबायब्रा फावगालिया आंजों थांफाबाय बिनिफ्राय आंजों हाबा जालानानै खारलांबाय गाव थैनो नागिरनायखाय आं बेखौ बासायबाय आंनि गार्लफ्रेन्ड जानो होननानै बुंनानै लाबाय बे महाराजानि सिगाङाव आंनि मा दायमोन दिनै आं गावनो गोसो जाबाबो गावनो गोसो गैला टपिराम बुजिबाय दे नोंनि गोसोआ जोबोद मोजां लामाखौसो मोजाङै थाबायनो रोङाखै नों दे सिखारदो आरो जोंहानाव ओंखाम जानो फैदो माइ गायनायफोरनो ओंखाम जाहोनो नागिरदों आच्छा जागोन दे ओमफ्राय आंखौ गाज्रि मोननांला दै आं जोंलारिखौ लायगोन होनना बुंनायखौ जागोन दे सरि दे जागोन नोंल' सिखारबोदो र' नायनि आंखौ सोर अनबावो बिदि नायो नामा फाग्लासो होनजागोन नों आं फाग्लायानो जाबाय
फावगालिमोननि न'आव थांनानै मोजाङै रायलायहैफिनबानो जाबाय आरो गासैबो थिग जाजोबगोन। एमा राजाखौसो आङो रावखौनो होनो मोनासै। माबायदि दङ दे एमा राजाया? बेलाय मोजाङानो थाखागोन। बेहा मालाय गावनि गोसोखौ स्ट्रं खालामनो हायो। आंसो हाया दा। आं एमा राजाजों बोरै रायलायहैगोन दे? दुलुरनाव थांनानैनो रायलायनांसिगोन। दुलुरखौ लोगो हमनानैनो एमा राजाखौ लोगो हमहैनांसिगोन। आं दुलुरखौबो बिराद खस्थ' होबाय। माथो खालामनो दे आं? नङाबा आं एमा राजाजों बोरै रायलायनो मोनगोन? ओइ, नों न'आवनो थाबाय था। आं आइजोफोरनि मिटिंआव थांनि। बयहाबो दिल्लीयावसो दंहैयो। दा ओंखामफोरखौ संनानै दोनबानो जाबाय। आं मोनाबोनो हागौ दे। जागोन दे आयै। आं थांनोसै। बे समावनो आं एमा राजाजों रायलायनांसिगोन। नङाबा जानाय नङा। हेलौ, एमा राजा। फावगालि, माबोरै दं फावगालि? आं मोजाङैनो दङ। नोंलाय? एमा राजा, आं नोंखौ दहाय रां होनोनो हायासै। जेबो नङा दे। नोंसा आफायासो देरसिन नङा होनबा? बिसोरसो नोंखौ बिराद अननाय होबाय थायो। बेनिखायनो बिसोरनि खोथाबो मानिनांगौ। औ, नों मा खालामदों? आं दुम्फाव मोननाव दंफैयो। दुम्फाव, र' दे, आं फन रायलायग्रोनि दे। जागोन दे। मानो थांदों नों? माबालै, दुम्फाव बिनानावा दा बिराद गाज्रि थासारियाव दङ। बिनि केन्सारा थार्ड स्टेजाव मोनहैबाय। मा? औ, बेनिखायनो जेसेबां हायो सम बारहोनो नागिरदों आं बिजों। जोंहानि न'आवबो लांनो नागिरदों। बेनिखायनो दहाय फुङाव आफाखौ दुम्फावखौबो लायनांगौमोन होननाय खोनादों आं। दा आं बेजोंनो दंफायो। दे होमबा नोङो दुम्फावजोंनो रायलायथ'। जों उनाव रायलायसिगोन दे। जागोन दे, जों उनाव रायलायसिगोन। जोंनिया उनाव जाबाय थागोन। जागोन दे। आयौ, बेसोरा दुम्फावा मोजाङैनो देराखैमोन। दानो बेफोरबायदि आलाय सिलाय जानांबाय। आयौ। ओइ, न'आव सोर सोर दं? बेथ' टपिरामसो। आरो न'आवबो रावबो गैया। मा जागोन दे दा? सोर फन हरदों आदा? फावगालिसो हरदों। नोंनो मोनसे खोथा खोन्थानि आं। फावगालिखौ ना नों बाजै जागोन। सानैबो सिरि सिरि थांनानै फावगालिखौ लोगो हमहैगोन दे। जागोन। दुम्फाव फिसानि थाखाय एमा राजानि थाखाय बेखिनिखौ दिनै बानायबाय आं। नुनायावथ' गोथावथार नुथारदों माथो। जानायावसो माबायदि मोनजागोनथाय? आंथ' गोथावथार नुदों नुनायालाय। गोदोनिफ्रायनो जुदि आं दुम्फाव फिसानो गोथाव संनानै होनायमोनब्ला बेसे मोजां जागौमोन। आं मा खालामफ्लांना लाखो दे? आया, माथो गोथावथारलै। नुनानै गोसोखौ मोजां मोनलायथारबाय। आंबो मिथिलाहाय एमा राजा माबायदि जादोंथाय। आं इउटुबाव नायै संदों, मिथिगौ ना? गोथावानो जाखादों बियो। आं गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि खस्थ' खालामनानै आंनि फिसाखौ नायोमोनब्ला आंनि फिसाया बेसेबां मोजां जागौमोन। मादै गाबनाङा। दुम्फावा खोनाबा दुखु मोनगोन। जों खुसि रंजा बाजासो थाना खोन्थानांगौ। माबायदि खुसियै थानो दे? फिसाखौ जों बासायनो हायाब्ला। बेबो नंगौ। थाखा फैसा थासेयावबो मानसिखौ जुदि जोङो फोथांनानै लाखिनो हायाबा जोबोद दुखुनि बाथ्रा ना? बिराद जोबनो रोङि दुखु बायदि जायो, नङा होनबा? औहाय, आं आंनि गोरोन्थिखौ दासो बुजिबाय एमा राजा। एबारनिफ्राय आं मोजां बिमा जासिगोन। हैना बाद लान्जायथिं बाद। आं मोनसे खामानि फिसा होनोमोन आं नोंनो। माने नोङो आदै बम्ब्रनो खोन्थानो हागोन आरो ना? मा खामानि? आं फैसा खामायनायनि मोनसे राहा लामा लादों आरो ना। नोंबो हाबोबा आंनि लिंकआव हाबनो हागोन। जायफोरा लिंक बिहरबाय थादों अन्नानै फेसबुक पेज आरो दुम्फावनि इन्स्टाग्रामाव थांनानै रायलायहैनो हागोन। मालाय दुम्फावा खामायहांबायानो। थांनानै इन्स्टाग्रामाव खबर लाहैदो। फेसबुक पेजावबो थांनानै मेसेज खालामहैदो। होमबानो मोनगोन नोंथांमोना लिंकखौ। होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। गाबोन एसे भिडिअखौ मोजां लाबावनोसै। बाय बाय।